हेलौ लोगोफोर, नै जोङो सबायाव फैदों। दा सबायावहाय थांनो नागिरबाय आरोना जोङो। नायलांबाय थादो माबायदि। साथाइसना माहायबा जायो होनदों दा? जा गोजानथार थाबायलांनोबो। नायलांबाय थादो बयबो माबायदि। नैबेयो सबा हाबग्रा गेट मोनबाय। बे गेटनि सिङावसो आरोना सबा जादोंमोन। नै साजायनाया माबायदि साजायदों। देग्लाय बारा मोजां साजायाखै। सिमोनहाय एसे मोजां साजायदोंमोन, ओमफ्राय गल्डेन जुबलि मोनसे जादोंना, बेवहाय साजायदोंमोन मोनसे जा मोजांनो। बे बारा साजायनाय जाबावाखै आरो। नोगोद सेंग्रा सिख्लाबो दंलै नायनोबा। नायलांबाय था बयबो। दा जों बैनो आरोना सबाया, सबा स्टिचा। बेयाव बायदिसिना बाइबेल माबा माबि फानो आरोना। नै गार्डेन बानायदों। बे गासिबो गार्डेन। दा सिङाव थांनानै नायहैगोन आरोना। दा जों सबायाव हाबनो थांगासिनो दं आरोना। सबा बे स्टेज सिङावहाय माबायदि नायलांदो, स्टेजआ बेसे गिदिर बेसे गुवार। बिथांमोननि जेनेरेल सेक्रेटारि जों लोगोसे दंफैयो मनज खाख्लारि, आरो बिथांनि टीमखौबो जों आसा खालामदों जायगा जागोन। जोंना गोजौआवबो स्टेज दंखायो, अननानै फैदो दे। बे सानजौफुनि गिर्जा नायलांदो, हाग्रामा फैलायदों। नै माबायदि हाग्रामाया लेक्सार होलायबावदों। नायलांबाय था। सोरबा मेट्रिक परीक्षा होनांगौ चर्चनि जानानै अंगेगाव डायसिसनि जानानै नोंथांमोनखौ जोंनि मण्डलीनिफ्राय, जोंनि चर्चनिफ्राय ग्रिटिंस हामलायनाय बावहरो। आरो जों नोंथांमोनजों ज' जानानै बियो जाहाथे जोंनि बाप्टिस्ट मण्डलीया सानफ्रोमबो बादि देरबाय थाथोंसै। साथाम ज' जादों, बिसोरनि गेजेराव आं थाफैगोन होननानै। जों बयबो ज' जादों, जों येशु खृष्टनि सोलोंग्राफोर होननानै, येशु खृष्टनि उन थाबायग्रा होननानै। बेनिखायनो नंथारगौयैनो येशु खृष्टआ जोंनि गेजेराव दङ। आरो येशु खृष्टआ थायोब्ला माबादि जों येशु खृष्टखौ सिनायनो मोनगोन, येशु खृष्टआ इसोरखौ माबादि सिनायनो मोनगोन। बाइबेला फोरोंदों, जेराव येशु खृष्टआ थागोन बे जायगायावहाय अनज्लायनाय थागोन, खौसेथि थागोन,
निमाहा होनाय थागोन। दा ओंखारबाय नै जोङो गिर्जासिंनिफ्राय जों गार्डेनाव दसे बेरायबाय आरोना नोगोद फटक लालायदों मालाय सेंग्रा सिख्ला ज' ज'नो नायलांबाय थादो। दा जोङो न'आव थांनो ओंखारबाय गेटजोंहाय फैबाय नै न' फारसे थांनांसिगौ बेलासि जानायखाय बाय बाय।